खुलुमबाय लोगोफोर, एनबि ब्रह्म चेनेलाव नोंथांमोन बयखौबो गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै आरोबाव नोंथांमोननि सिगाङाव मोननैसो खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन आरो जोबजासे नायलांगोन। गिबि खौराङावनो दङ BKWSCनि गाहाय मिहिनीश्वर बसुमतारी बिथाङा आद्रा थानाय जेंनाफोरखौ सुस्रांनायनि थाखाय खावलायो। BKWSCनि CEM मिहिनीश्वर बसुमतारी बिथाङा बिटिआर गोरोबथानि दफाफोरखौ मावफुंनायाव गोबाव जानायनि सायाव दुखु मोननाय फोरमायो, गुबैयै BKWSCनि सुस्रांजायै जेंनाफोर। बुधबारखालि 6थि बिटिआर गोरोबथा सान फालिनायनि समाव बसुमतारीया बुङो दि बिटिसि जिल्लाफोरनि बायजोआव थानाय गोजौनिबो बांसिन बर' कछारी गामिफोरखौ फोसावथायनि गेजेरजों BKWSCनि सिङाव सोफानाय जादों, नाथाय बियाबफोरनि सिमा खानायखौ दासिमबो मावफुंनाय जायाखै। बिथाङा बुंबावो दि BKWSCआ बिटिसिआव सोफानो गोनां सनितपुर, बिश्वनाथ आरो गवालपारा जिल्लाफोरनि बेसेबां बर' गामिफोरखौ मिथियाखै आरो BKWSCनि सिङाव लाजानो गोनां गामिफोरखौबो मिथिया। बिथाङा बुंबावदों दि जेब्लासिम गामिफोरनि आबुं फोसावथायखौ आबुं खालामा अब्लासिम बियाबफोरनि सिमा खालामनाय आरो काउन्सिलनि बिसायख'थिखौ खुंफुंनाया जाथावना नङा। बसुमतारी बिथाङा बुङो दि BKWSCनि इन्टारिम काउन्सिलआ जोबोद खम रांजोंनो खामानि मावगासिनो दं आरो गावनि ओनसोलाव सुबुं अनसाय हाबाफारि मावनो हानाय थासारियाव गैया। बिथाङा बेखौबो मुंख'बावो दि BKWSC सोरजिनो थाखाय खामानि मावबोनाय UBPOआ बिटिआर एकर्डनि स्टेकहल्डारफोरनि गेजेराव सासेमोन, नाथाय बेनि उनावबो भारत सरकारा होनाय स्पेशेल 1,500 कौटि रांनि पेकेजनिफ्राय गरसेबो रां मोनाखै। बिथाङा बुङो दि BKWSCनि सिङाव समाजारि, रांखान्थियारि आरो सोलोंथायारि जेंनाफोर दं आरो बिटिसिनि गाहाय हाग्रामा महिलारीखौ बिथांमोननि जेंनाफोरखौ सुस्रांनो थाखाय खावलायो। फारसेथिं महिलारीआ बेखौबो दुखु फोरमायो दि BKWSCखौ मिरु सरकारनिफ्राय स्पेशेल पेकेजखौ नेवसिनाय जादों। बिथांमोननि जेंनाफोरखौ सुस्रांनो थाखाय नांगौबादि राहा लागोन होनना बिथाङा खोथा होयो। गुबुन मोनसे खौराङाव दङ डिम'रियानि ट्राइबेल आफादफोरा सोमावसारनाय, ट्राइबेल मोनथायनि दाबि। बिसायख'थि फोसावदिंनायनि गेजेरावनो डिम'रियानि सनापुराव ट्राइबेल आफादफोरा गोख्रों सोमावसारनाय हाबाफारि लायो। कार्बि शेड्युल्ड ट्राइब स्टेटास डिमान्ड क'अर्डिनेशन कमिटि आरो कार्बि हादोरारि आफादफोरनि खावलायनायाव रोजा रोजा हौवा आरो आइजोफोरा टर्च लाइट हानजा सुरनायाव बाहागो लायो। सोमावसारगिरिफोरा ट्राइबेल सुबुं अनजिमा थानाय डिम'रिया बियाबखौ शेड्युल्ड कास्टनि थाखाय रिजार्भ खालामनायनि थिरांथानि आन्दोआव मोनसे खैसार दं होनना दाबि खालामो आरो कार्बि हारिखौ आबुं अनुसूचित जनजातिनि थामान होनांगौ होनना दाबि खालामो। टर्च लानानै रोजा रोजा सुबुंफोरा सोमावसारनायाव बाहागो लादों। मशाल रेलीआ सनापुर मिनि स्टेडियामनिफ्राय जागायनानै हाथाइ ओनसोल जानानै हादोरारि राजालामाजों थांबाय थादों आरो सनापुर मिनि स्टेडियामाव जोबहैदों। न' एसटि न' रेस्ट आरो न' एसटि न' भट बायदि स्ल'गान होनानै सोमावसारगिरिफोरा डिम'रिया बियाबखौ शेड्युल्ड कास्टनि थाखाय रिजार्भ खालामनायनि थिरांथाखौ थाबैनो बोखारनांगौ होनना दाबि खालामो। सोमावसारनायनि जोबनायाव दैदेनगिरिफोरा डिम'रिया महकुमानि मावफुं मेजिस्ट्रेटनि गेजेरजों गिबि मन्थ्रिनो गोबां दाबिफोरखौ फोरमायनानै गांसे गोसोखांलाइ गथायदों। फैबाय थानाय सानफोराव सरकारा बे आयदाखौ गोनांथि होआब्ला आरोबाव गोख्रों सोमावसारनाय हाबाफारि लागोन होनना बिथांमोनहा सांग्रांथि होयो। गुबुन मोनसे खौराङाव दङ गिबि मन्थ्रिया गलाघाटआव सा 36,873, जरहाटआव 36,309, फकिराग्रामाव 24,984 मुलाम्फा मोनगिरिफोरनो MMUA चेक राननानै होयो। आइजोफोरखौ गोख्रों खालामनो आरो गासै जौगानायखौ बांहोनो थाखाय गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बृहस्पतिबाराव गलाघाट टाउननि समनासेट्रायाव गिबि मन्थ्रि महिला उद्यमिता अभियान MMUA नि सिङाव सा 36,873 आइजो मुलाम्फा मोनगिरिफोरनो 10,000 रांनि चेक राननानै फालांगिरि आरो गावजों गाव सोनारनायखौ थुलुंगा होयो। आरोबाव बृहस्पतिबाराव टियक बियाबनि जरहाट इनस्टिट्युट अफ साइन्स एन्ड टेक्न'लजि JIST आव मोनसे हाबाफारिनि गेजेरजों गाहाय महिला उद्यमिता अभियान MMUA नि मुलाम्फा मोनगिरिफोरनो 10,000 रांनि चेक राननानै होयो।
गिबि मन्थ्रिया बुङो दि जरहाट जिल्लानि टेयक बिधान सभा बियाबनि सा 36,309 आइजोफोरा MMUS स्किमनिफ्राय मुलाम्फा जादों। ककिराघरनि फकिराग्रामावबो बेबादि हाबाफारिखौ खुंफुंनाय जायो। बे स्किमनि सिङाव सेल्फ हेल्प ग्रुपनि सा 24,984 मुलाम्फा मोनगिरिफोरनो 10,000 रांनि चेक राननानै होनाय जादों। बे हाबाफारिया कक्राझारनि फकिराग्रामनि अल्ड मार्केट गेलेग्रा फोथाराव जादों आरो बेयाव आसामनि केबिनेट मन्थ्रि जयन्त मल्ल बरुवा आरो BTCनि गाहाय हाग्रामा महिलारि बिथांमोनहा बाहागो लादों। गुबुन मोनसे खौराङाव दङ बिजनीनि सियालमारियाव पुलिसआ 30,000 याबा टेब्लेटफोर जब्द खालामो, सानैखौ खायो। फेग्रा मुवा फालांगिनि सायाव गोख्रों सिग्रोमनानै पुलिसआ बिजनीनि सियालमारियाव हर गेजेराव अपारेशन खालामो, जायनि जाहोनाव गंसे साखा खबनैनिफ्राय 30,000 होबथानाय याबा टेब्लेटफोरखौ जब्द खालामो आरो सानै सन्देह गोनां फालांगिरिफोरखौ हमनो हायो। पुलिसनि सुलुंनिफ्राय मिथिनाय बादिब्ला जब्द खालामनाय ड्राग्सनि बेसेना आयेन बेरेखा हाथायाव 4.5 कौटि रां जागोन होनना मिथिनो मोननाय जादों। ओनसोलाव फेग्रा मुवा बेसाद लाबोनायनि सायाव नोजोर होनानै मोनसे थि संगालि इनपुटनि सायाव बिथा खालामनानै बे अपारेशनखौ खालामनाय जादों। हमजानाय सुबुंफोरखौ 29 बोसोर बैसोनि साहिदुल रेहमान आरो 23 बोसोर बैसोनि आनवार हुसेन होनना सिनायथिनाय जादों। सानैबो बरपेटा जिल्लानि हावलिनि थागिरि। जाथायथिलियाव सानैखौबो हमनानै लायो आरो ड्राग्स दैथायनो थाखाय बाहायजानाय गारिखौबो जब्द खालामनाय जायो। पुलिसआ फेग्रा मुवानि फुंखाखौ नागिरना आरो फेग्रा मुवा फालांगि नेटवार्कनि गुबुन सोद्रोमाफोरखौ सिनायथिनो थाखाय आरोबाव नायबिजिरनायखौ जागायदों। NDPS एक्टनि सोमोन्दो गोनां दफाफोरनि सिङाव आयेनारि बिजिरनायखौ जागायनाय जाबाय। गुबुन मोनसे खौराङाव दङ फुड पयजनिं, सा 100 बेमार, सा 34 खौ बक PHC आरो सा 5 खौ GMCHआव दैथायहरनाय। बकआव जाग्रा आदारनि मोनसे गेदेर गोसारनाया 100निबो बांसिन सुबुंफोरखौ बेराम खालामदों, जेराव गथ'सा हौवा-हिन्जावफोरखौ लाफानानै सा 34 सुबुंफोरा बक गुदि सावस्रि मिरु PHCआव थिसनजादों। खौरां मोननाय बादिब्ला मंगलबारनिफ्राय जबपारा, रंसेपारा आरो भगदाबारि गामिनि थागिबिफोरा लैखोन नुनो मोन्दों आरो बिथांमोनखौ PHCआव थिसननाय जादों। बुधबारनि मोनासिम बेरामिफोरनि अनजिमाया गोबां बांनो हमदों आरो गोबांखौनो खाथिनि नार्सिं हमफोराव फाहामथाय होनाय जादों। बक PHC आरो महकुमा मेडिकेल अफिसार डक्टर अपुरा तालुकदार बिथाङा बुङो दि बेरामिफोरनि गेजेराव गोबानाय, लोमजानाय, उदै सानाय आरो डायरिया जानायनि सरासनस्रा लैखोनफोरा जादों। बुधबारनि मोनायाव सानै बेरामि डिम्पल बर' आरो तुसराम बर'खौ गौहाटी मेडिकेल कलेज देहा फाहामसालि GMCHआव दैथायहरनाय जायो। नाथाय रांखावरिनि आंखालनि थाखाय डिम्पल बर'खौ बकनि गंसे गावारि देहा फाहामसालियाव थिसननाय जायो। फारसेथिं तुसराम बर'खौ न'आव लांनाय जायो, नाथाय सावस्रि बिफाननि हान्जाया बिथांनि न'आव फाहामथाय होगासिनो दं। बुधबारनि मोनासिम 30 बेरामिफोरखौ बक PHCआव थिसननाय जादों। बृहस्पतिबारखालि आरोबाव सा 3 बेरामिफोरखौ जौगा थाखोनि फाहामथायनि थाखाय GMCHआव दैथायहरनाय जादों। फारियै जबेपारा गामिनि 6 बोसोर बैसोनि सायनिका बर' आरो 45 बोसोर बैसोनि रुपाली बर' आरो रंसेपारा गामिनि 35 बोसोर बैसोनि रुनु बर' आरो बिस्तिबारखालि मोनाबिलियाव गासै सा 37 बेरामिफोरा बक PHCआव दंमोन। कामरुप जिल्ला बेंगिरि देबकुमार मिश्रानि बिथोन बादियै सावस्रि बिफाननि जिल्ला लेङाइ सामलायगिरि डक्टर अजित दासआ मोनसे हानजाजों लोगोसे बृहस्पतिबाराव बे जाथायनि सायाव नायबिजिरनो आरो थोजासे देहा फाहामथाय होनो थाखाय बकआव दावबायहैयो। हानजाया गोहोम गोग्लैनाय गामिफोरखौ नायबिजिरदों आरो गोसारनायनि जाहोनखौ सिनायथिनो थाखाय लेबरेटरियाव आनजाद नायनो थाखाय दै, आदार, थै आरो मलनि नमुनाफोर बुथुमदों। डक्टर तालुकदार बिथाङा बुङो दि गामिनि सुबुंफोरा हाबा-हुखानि जानाय-लोंनाय, सरस्वती फुजा आरो बाथौ फुजा फालिनायजों लोगोसे जायगानि हाबाफारिफोराव जाग्रा आदार जायो, जायनि जाहोनाव बे जाथाया बेरामाव गोग्लैनो हागौ। फारसेथिं सावस्रि बिफाना सांग्रांथियारि राहा महरै भगदाबारियाव थानाय रिफ्रेश लाइफ मुंनि बथलनि लोंग्रा दैनि प्लान्टखौ दान्दिसेनि थाखाय बन्द खालामदों। मावख'आरि खौरां मोननाय बादिब्ला जबपारा, रंसेपारा आरो भगदाबारि गामिनिफ्राय दासिम गासै सा 127 सुबुंफोरा गोहोम गोग्लैनो गोनां जादों। डक्टर दास बिथाङा खोथा होयो दि सोलिबाय थानाय नोजोर होनाया सोलिगासिनो दंब्लाबो थासारिया दा कन्ट्रलाव दं।
गुबुन मोनसे खौराङाव दङ सम्बलपुराव गिख्रंथाव गारि जाब्रबथाय। इन्जिना 100 फुट गोजानाव गलांदों। सालायगिरिया एसेयावनो बारग'दों। सम्बलपुरनि आइन्टापालियाव मोनसे गिख्रंथाव गारि जाब्रबथाय जायो, जायनि जाहोनाव जायगानि सुबुंफोरा बेनि गोख्रोंथिखौ नुनानै सोमोनांदों। जाब्रबथाया ओरैबादि गोब्राबमोन दि कारनि इन्जिना 100 फुटसो गोजानाव गोग्लैहैदों। खाफाल मोजांदि गारि सालायगिरिया एसेयावनो बारग'नो हादों। पुलिसआ जाथाय जायगायाव सौहैयो आरो जाब्रबथायनि जाहोनखौ नायबिजिरनो जागायो। जोबथा खौराङाव दङ शिबसागराव उन्दै हिन्जावसा आरो गुबुन 2 गोमानानै दं। शिबसागराव मोनसे दुखुनांथाव जाथाय जादों, जायनि जाहोनाव सासे लाइमोन सिख्ला आरो सासे लाइमोन आइजोजों लोगोसे 3 सुबुंफोरा गोमानानै दं। गोमानाय सुबुंफोरा जाबाय सासे 14 बोसोर बैसोनि हिन्जावसा, बिनि बिफा आरो सासे लाइमोन आइजो। बिसोर 3बो शिबसागर सदर पुलिस थानानि सिङाव थानाय जुगनिया गामि आरो मरनय किनारर गामिनि थागिरि। जुगनिया गामिनि थागिबि नरेश दास आरो बिथांनि फिसाजो थाखो 8 नि फरायसाया थांनाय 28 जानुवारिनिफ्राय गोमानानै दं। बिसोरजों लोगोसे मरनय किनारर गामिनि रिजा बायलुं मुंनि सासे सिख्लायाबो गोमादों। नखरनि सोद्रोमाफोरा फोरमायनाय बादिब्ला 3बो जयै खानाय सिननो थाखाय सोहोराव थांदोंमोन नाथाय फैफिनाखै। मोन्नैबो नखरा शिबसागर सदर पुलिस थानायाव आलादा आलादा अजद होदों। मख'नो गोनांदि नरेश दास आरो रिजा बायलुंनि नखरफोरा सिगांनिफ्रायनो गावजों गाव सिनायलायोमोन। अब्ला दिनैनि खौराङा बेखिनियावनो जोब्बाय। एसेनोसै, गोजोन्थों।